खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि धनन्जय बर' गिबियावनो एसएम निउसनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आबै आबौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामग्लायनाय जासिहरबाय। जोङो सिगांफोरनि बायदि गाजा गोमजायै बैसागु बोथोरखौ रंजानो हायाब्लाबो गावबा गाव न'आव थानानैनो जाहाथे जोङो बैसागु बोथोरखौ रंजायो बेखौ आङो नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय। मानो होनोब्ला जोंहा बारहावाया बारा मोजां नङा। नोंथांमोन बयबो मिथिखायो दा जोंनि महामारिया कर'ना भाइरास कभिड-19 बेयो सारा बुहुमनाङैनो गोबां गोसारदों, गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। नोंथांमोन बयबो मोनथिनो मोनदों जानांगौ। दा ओंखायनो जाहाथे नोंथांमोन बयबो गावबा गाव सांग्रांथि थायो बेखौ मिजिंथिबाय। आरोबाव नोंथांमोनखौ आङो एसएन निउसनि गेजेरजोंनो साबायखर बावनो सानदों। मानो होनोब्ला साननैसो सिगांनि दोंसे बैसागु एलबाम ओंखारदोंमोन बैसागि सिख्ला होननाय, बेयो दिनैसिम जोंहा 9 लाख बारबाय। ओंखायनो नोंथांमोना एफा हेफाजाब आरो अननाय होनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय। लोगोसे जोंहा आरोबाव मेथाइ भिडिअजों लोगोसे फैबावनो गोनां दंमोन, जों शुटिंखौ खालामस्लाबनो हायासै बेराम जानायनि थाखायनो। स' नोंथांमोना जोंहा दा सिचुवेसना मोजां जायोब्ला भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनगोन। बेखिनिखौनो बुंबाय, गोजोन्थों। खुलुमबाय, आं जरि बर'। एसएम निउसनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोननि न'खरनि बयबो मोजाङै थायो, बयबो मोजाङै रंजालि बैसागुखौ बारहोलांनो हायो। आं बेखौनो आफा इसोर आनान गसाइनियाव आरज गाबगोन। गोजोन्थों। गासिबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि अननाय जासिहरनाय जाबाय। मिजिं खालामो नैबे गोदान बोसोराव आफा अबंलावरिया बयबो रायजो राजाफोरखौ आलो गोजोनै थाथों होननानै बोर सारस्रिहरो। आरोबाव बे गोदान बोसोरजों रायजो राजाफोरनिसिम अननाय बावहरनायजों लोगोसे आंनि मोनसे खावलायहरनाय, नै दा सोलिफुनाय कर'ना भाइरासआ जाबाय जोबोद गिदिर भाइरास, जोबोद गिदिर बेराम। जाहाथे जों बे बेरामनिफ्राय बयबो रायजो राजाफोरा बारग'यो, बिनि थाखाय बयबो रायजो राजाफोरनिसिम आंनि मोनसे खावलायहरनाय, सरकारा जा बिथोन होदों नोंथांमोना बे बिथोनजों सोलिलां, होमब्लानो जोङो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हागोन। खुलुमबाय। खुलुमबाय, आं जनालिमा बर'। गिबियावनो बैसागो बोथोरनि गासै रायजोफोरनिसिम गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। देग्लायथ' जोंहा बैसागुआव आगोलनिफोरबायदि रंजानो मोननाय नंला, बेनिखायनो न'आवनो गासैबो जयै रंजालायदो। आरोबाव लोगोसे आंनि गोरबोनिफ्राय रायजोफोरनिसिम गुरै खावलायनाय, गासैबो जों लकडाउनखौ मानिनानै सोलियो, गावखौ आरो न'खरनि गासैखौबो रैखा खालामनानै लाखियो। बेखिनिखौनो बुंनानै फिन बैसागो बोथोरनि गोजोन हामलाय बावहरफिननानै